खुलुमबाय। फैगौ 16 आरो 17 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा जोबथा सनाथि मायथाइखौ खुंनो थाखाय ढेकियाजुलिनि शहीद मैदानाव थि खालामनाय जादों आरो बे सनाथि मायथाइ सानाव जों हारिमु आफादनि दालाइ आफाद हिसाबै फैगौ 16 आरो 17 नि थाखाय जों रिहार्सेल बा प्रेक्टिस खालामगासिनो आरो आसा खालामो जे 16 आरो 17 बे सानखौ जों हारिमु दालाइ हिसाबै जोंनि फारसेथिंनिफ्राय जों मोजाङै जाफुंहोनो हागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बे 16 आरो 17 जिहेतु जोंनि 16 नभेम्बरा बर' थुनलाइनि जोनोम सान आरो बे सानखालिनो जाहाथे जोंनि राव हारिमु बेफोरखौबो जों हारिमु दालाइ आफादनि गेजेरजोंनो जौगाहोनो हाथों बा जों फोसावनो हाथों बेखौनो मिजिंथिनानै जों रिहार्सेल खालामगासिनो। नोंथांमोना मा मा दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों? दासिम जों ग्रुप सं दङ आरो माने हानजा मेथाइ जायखौ हानजा मेथाइ होनना बुङो आरो लोगोसे जों मोनब्रै मोनबासो जों मोसानायनि थिग खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन हारिनिबो मोसानाय लाबोगोन होननानै जों थिग खालामनाय जादों आरो हरनि थाखाय जों जिहेथु जोंहा बर' हारियावनो जथेस्थ' जोंहा मेथाइ खनगिरि दङ बिथांमोननि गेजेरावनो जों हिमा बसुमतारी होनना बिथांखौ जों हरनि बिलिफाङाव बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो लोगोसे जितेन बसुमतारी आरो जोंहा हारिमु दालाइ आफादजों आंजों नेहाथारि हिसाबै दङ बिथां सुरज बसुमतारी बिथाङानो दङ आरो सुरज बर' बिथाङा दङ बिथाङाबो मेथाइ खनगोन आरो मिजिंथियो जों माने कालचार नाइटखौ बा कालचार हारिमु दालाइखौ जों मोजाङै खालामगोन होननानै मिजिंथियो। खुलुमबाय। दा फैगौ आपनार 16 आरो 17 नभेम्बरावहा ढेकियाजुलि शहीद नगरीयावहा ढेकियाजुलि रायजो राजानि हेफाजाबाव ढेकियाजुलि आन्सलिक 73 आन्सलिक ढेकियाजुलि बर' साहित्य सभा दिबसखौ फालिनो लागि आपनार थांखि लादों आरो लोगोसेनो आपनार जालांनाय सनाथि ढेकियाजुलि आन्सलिकनि सनाथि मायथाइनि जोबथा फोरबोखौ फालिनो लागि नाजादों। दा बेवहाय जों रायजो राजानिफ्राय आपनार हेफाजाब नागिरदों नागिरनानै आपनार 16 नभेम्बर खालि जों आपनार खाम्फा फिरफिला थिखांगोन खाम्फा आपनार बेखेवगोन लोगोसेनो आरो बेवहा बादायलायनाय गथ' गथायनि बा जागोन मोनाबिलियावहा कालचारेल आरो डेलिगेट माने मिटिं जनाय जागोन ढेकियाजुलि आन्सलिकनि बिनि उनावहा आपनार गेवलां आफादजों 7 नभेम्बर 17 नभेम्बर खालि जों फालिनाय थांखि लादों आरो बे फालिनाय थांखियावहा जोंनि आपनार आसाम हादोरनि गेवलां आफादावहा आसाम हादोरनि आपनार मन्त्रि बिथां अशोक सिंहालखौ जों बेखेवगिरि हिसाबै जों निमन्त्रन खालामदों लोगोसेनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि लोगोसेनो जों आलासि महरै गाहाय आलासि महरै बर' अल बड' साहित्य सभानि आपनार बारग' आफादगिरि लेङाइ आफादगिरि गपिनाथ बरगयारिखौ सायख'नाय आलासि हिसाबै जों लेंहरदों लोगोसेनो रबिशंकर बिथाङाबो फैगोन रबिशंकर बरगयारियाबो फैगोन आरो दानि जितु अल बड' साहित्य सभानि आपनार लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर'आबो लोगोसेनो आपनार हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना जोंखौ
बुंदों आरो रायजो राजाफोरा बेनि बे थांखि खालिनो आपनार बेयाव जेसेबां बे जोंनि ढेकियाजुलि आन्चलिकनि जेसेबां बारग' आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ जों मान बावगोन लोगोसेनो जेसेबांखिनि बे 1974आवहा समाजसारनायावहा रमान हांखो समाजसारनायावहा जेसेबांखिनि मानसिया नाजादोंमोन बिथांमोनखौबो जों मान बावनायनि राहा लागोन। नोंथांमोना नैबे हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लाजानायखौ रायजो राजाफोराखौ माने सब बावबो आयदायावबो जों हेफाजाब होनायखौ जों नागिरो। दायो नोंथांमोना बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय गोबांथार साखाफारा खालामगासिनो दङ। दायो बे हाबाफारिनि थाखाय साखाफारा खालामनाया बेसेबां जौखोन्दो आवगायखो, बेसेबां पार्सेन्ट आवगायखो? दासिमबो जाहा आपनार अन्तत कमसे कम 70% जों खामानिया आवगायदों। दाबो बे खानथामसोनि भितरावनो जों बाखिखिनि खामानिखौ फोजोबनायनि आपनार आसा खालामदों।